गारिया नै ओरैबायदि मानसि फैखादों आरोना थुफ्लावखौबो खेबफानोसै हां माने थुफ्लावा ओरैजाय दं आरोना अफिमोनहा बैसा साननै दहाय मिथिङाव बुलायलायदोंमोन आरो ओमफ्राय दा मिलायहोफिनबाय आरोना लोगोफोर नै एमजिजों प्रिति नार्जिनारिजों दिनै मिलायफिनबाय आरोना गासिबो जों गामिनि रायजो नै एमजिनि न'आव दोनहैफिननो नागिरबाय आरोना हिनजाव गोदान बायदि गोदान जाफिनबाय आरोना लोगोफोर